Hello friends, bye Bodo info official YouTube channel the big update सफैबाय ADRE exam ni syllabus गोदान officially announce खालामबाय आरो लोगोसे सिस्टेमा चेन्ज जाबाय दा फाइनाली नोंथांमोना दिनै मोननो हासिगोन Bodo info YouTube channel दा बेखायनो जाय नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैदोंमोन साबस्क्राइब खालामना ला जेब्लायबो ADRE exam आसाम पुलिस एबा गुबुन सरकारि लोन स्किमनि सायाव लेटेस्ट आपडेट मोननो हागोन दा जों officially syllabusखौ नेबाय थाखादोंमोन आरो प्रिभियास syllabusखौ जों कम्पेयार खालामदोंमोन दा गोरोबदों बेनिफ्राय माखासे चेन्ज जादों जों बेखौनो नायगोन ग्रेड 3 लेभेलाव आरो लोगोसे ग्रेड 4 आव जाय नोंथांमोना एप्लाइ खालामदों दा फाइनाली भिडिअखौ नायजोब गोबांथार बेवहाय माखासे पॉइंट्स दङ साबजेक्ट वाइज माखासे मार्क्स दङ जों बेखौबो नायजोबगोन A to Z दा बेखायनो जों फैग्रोबाय अफिशियेल साइट सेबायाव आरो एग्जाम कन्डाक्ट खालामगोन नोंथांमोना सेबा ग्रेड 3 जा ग्रेड 4 जा प्रिभियास खालामदोंमोन देग्लायबो खालामगोन दा बेखायनो एडमिट माब्ला मोनगोन होनोब्ला जोङो एग्जामखौ डिसकास खालामग्रोनांगोन बेनो जाबाय ग्रेड 3 दा ग्रेड 3 एग्जामा 15 सेप्टेम्बरनिफ्राय जागायगोन बेनिफ्राय ग्रेड 4 आ 20 अक्ट'बरनिफ्राय अब्ला नोंथांमोना जायखिजाया ग्रेड 3 आनो जा बेयाव फैनानै जोङो एडमिटखौ फर्स्ट सप्ता सेप्टेम्बराव जों बेयाव डाउनलड खालामनो हागोन अके एन्ड ग्रेड 4 आ नोंथांमोना फर्स्ट सप्ता अक्ट'बराव डाउनलड खालामनो हागोन दा बे एग्जामा नोंथांमोननि सिलेबास फैबाय अफिशियेलि सीएम सारा बुंदोंमोन जे थाबैनो अफिशियेल सिलेबास होगोन होननानै मानोना बिथांमोना माखासे सिस्टेमखौ चेन्ज खालामबाय दा जों फार्स्टआव ग्रेड 4 खौ नायनोसै दा ग्रेड 4 हिसाबै नोंथांमोननि सिलेक्शन प्रसेसआ बेनो फार्स्टआव एग्जाम बेनिफ्राय सेकेन्डआव इन्टारभिउ एबा भाइभा टेस्ट नोंथांमोना बेखौ मोनदों सिगाङाव प्रिलिम्स मेन्स होनदोंमोन मानोना अभार केन्डिडेट्सनि थाखाय बेखौ बुंदोंमोन दा बेखायनो गोदानै सिलेबास होबावबाय आरो सिस्टेमखौ चेन्ज खालामबाय दा ओरैबायदि नोंथांमोननि ग्रेड 4 आव क्लास 8 फार्स्ट लेभेलनि मोनसे बेनिफ्राय 10 फार्स्ट लेभेलनि मोनसे जेराव आइटिआइबो दङमोन बेखौ बेयाव होनदों दा बेयाव नोंथांमोननि सिलेबासखौ मिन्थिसिगोन दा ग्रेड 4 आव माबायदि सिलेबास दानगोन बेनो जाबाय क्लास 8 फार्स्ट लेभेलनि कुइसन दानगोन होननानै बिथांमोना बुंदों माने बे आनजादाव ग्रेड 4 आव नोंथांमोना क्लास 10 नि जा एबा क्लास 8 नि जा नाथाय क्लास 8 फार्स्ट लेभेलनि कुइसनखौहाय बेयाव दानगोन होनना बुंदों स' बेखायनो नोंथांमोना बेखौ नायनांसिगोन SCERT लेभेलनि कुइसन बेयाव दानगोन होनना बुंदों अके बेखायनो मोजां होबानो जाबाय दाना फैबाय साबजेक्ट दा साबजेक्टआ नै आं बुंनाय बायदि दंखायो बेनो जाबाय इंलिश ससियेल स्टाडिज मेथ्स जीके मेन्टेल एबिलिटि बेनिफ्राय लजिकेल रिजनिं बेनो सेम दङ साबजेक्टआ आरो बर'जों बेंगली एसामिस इंलिश हिन्दीजों एग्जाम लिरनो मोनगोन दाना फैबाय नेगेटिभ दङना गैया चेन्ज जाबाय स' फाइनाली बेयाव 135 मार्क्सनि माल्टिपल चइस टाइपनि एग्जाम जागोन आरो मोनसे हाबानो 1 मोनगोन आरो बिनिफ्राय 150 मिनिट्स नोंथांमोना टाइम मोनदों अके देग्लाय 150 मिनिट्स एबा 2 घन्टा 30 मिनिट सिगाङाव जों 2 घन्टा मोनदोंमोन देग्लाय एसे बारा मोनबाय बेनो जाबाय 2 घन्टा 30 मिनिट टाइम मोनदों आरो मोनसे हाबा नोंथांमोना 1 नाम्बार मोनगोन नाथाय स' बेयाव नेगेटिभ मार्किं लाबोबाय स' देग्लाय बिग सेन्स बेनो जाबाय 18L दङ टटेल केन्डिडेट्स बेनिखायनो देग्लाय एग्जामनि माखासे प्रसेसखौ चेन्ज खालामनो नागिरदोंमोन जेराव प्रिलिम्स मेन्स लानो नागिरदोंमोन नाथाय बेखौ दोनथ'नानै देग्लाय मोनसे चेन्ज खालामबाय नेगेटिभ मार्किं 1/4 नेगेटिभ मार्किं दङ अके माने मोनब्रै रं जाबाथाय नोंनिफ्राय 1 माइनास दाननाय जागोन ग्रेड 4 एग्जामाव स' बेयाव मोनबायनो 0.25 दङ माने नोंथांमोना मोनसे रं जाबानो 0.25 दानगोन आरो गासै मोनब्रै रं जाबाथाय नोंनिफ्राय 1 माइनास दाननाय जासिगोन बेखायनो काट अफआ बांद्राय गोजौबो थांनाय नङा जेराव नेगेटिभ मार्किं थायो बेयाव बारा काट अफ गोजौ थाङा आरो बे एग्जामा स' नोंथांमोना 150 नोंथांमोना मोनदों मिनिट्स आरो लोगोसे 135 मार्क्सनि एग्जाम कन्डाक्ट खालामगोन SLRC एबा ADRE अके बे जाबाय ग्रेड 4 जेबो गोनो गोथो गैला नोंथांमोननिया 1/4 नेगेटिभ मार्किं जाबाय 135 दा नोंथांमोना MCQ टाइपनि एग्जाम होनांसिगोन OMR सिटआव लकेलावनो जागोन अके दा बेखायनो नोंथांमोना जाहाथे बेखौ नायो ग्रेड 4 लेभेलाव दा बे थांबाय स' दानिया फैलायबाय ग्रेड 3 आव माबोरै जागोननो स' दायो जों नायसै बेनो जाबाय ग्रेड 3 लेभेलाव जायनिखा ग्रेड 3 आव डिग्री फार्स्ट दङ प्लास डिप्ल'मा दङ दा बेयावबो सिलेबास ओंखारबाय दा बिनिया माखासे साबजेक्ट वाइसआहाय माखासे चेन्ज जादों थ' बेयाव नोंथांमोना नायलांबाय थाय भिडिअखौ गासैबो डिटेल्सखौ मोनजोबगोन ससियेल स्टाडिज दङ जीके दङ मेथ्स दङ बेनिफ्राय रिजनिं दङ इंलिश दङ बेनिफ्राय इंलिश कम्प्रिहेन्सन दङ स' बेवहाय साबजेक्ट लाना साबजेक्ट माखासे कुइसनबो होदों दा फार्स्टआव ससियेल स्टाडिज होनोबा 30 कुइसन बेनिफ्राय मोनसे हाबानो 1 मोनगोन देन बेनिफ्राय जीकेआव 35 फैगोन बेनिफ्राय रिजनिंआव 20 फैगोन अके स' बेखौ नायदो मेथ्सआव 30 गाहाम फैगोन एन्ड बेनिफ्राय इंलिशआव 10 फैगोन बेनिफ्राय रिडिं कम्प्रिहेन्सनावहाय 25 फैगन स' बेहाय नोंथांमोना एसे चेन्ज मोननो गाहायाव 2 मोनगोन जुदि बे इंलिश कम्प्रिहेन्सनाव नोंथांमोना हायोब्ला मोनसेयावनो 2 नाम्बार बेखौ मोनगोन होनना बुंदों स' देग्लाय चेन्ज जाबाय साबजेक्टआ नोंथांमोना मिथिखाबाय बेखौ स्क्रिनशट खालामना ला एबा PDF फाइलखौ नोंथांमोननो होगोन डाउनलड खालामना लाबानो जाबाय लासैनो आपल'ड खालामगोन
एन्ड बेयाव 3 घन्टा एग्जाम होनो मोनगोन नोंथांमोना 150 कुइसन फैगोन टटेल बेनिफ्राय टटेल मार्क्सआ 175 नि अके बे जाबाय 175 नि नोंथांमोना प्रिभियासबो मोनदोंमोन 175 नाथाय देग्लाय साबजेक्ट वाइसआवहाय माखासे कुइसनखौ होबाय एसएससि बायदि बेबादि माखासे फल' खालामबाय जायनि जाउनाव गोबांथार केन्डिडेट्स दङ नालाय गासै 18 एल दङ ग्रेड 3 ग्रेड 4 लानानै अके स' बेखायनो देग्लाय एसे चेन्ज खालामबाय देन जों फैबाय दायो केटेगरि वाइस माखासे एचएस लेभेलाव स' एचएस लेभेलावनो बांसिन स्टुडेन्टसा एप्लाइ खालामदों होनना बुंदों दा बेखायनो एचएस लेभेलावबो माखासे सिस्टेमखौहाय चेन्ज खालामदों दा बेयाव जों साबजेक्ट नायोबा ससियेल स्टाडिस दङ बेयावबो 30 कुइसन दङ अके स' 30 कुइसन बेनिफ्राय मार्क्सखौ नायदो जिकेआव 30 बेनिफ्राय रिजनिंआव 20 इंलिसाव 35 फैदों एन्ड बेनिफ्राय मेथ्सआव 35 स' देग्लाय गासैबो एग्जाम नायोबा मेथ्सआव गोबांथार कुइसन फैगोन बेखायनो मेथ्सखौ गोबांथार नायनांसिगोन एन्ड बेयाव नोंथांमोना माखासे मार्क्स बेनिफ्राय कुइसनखौबो नायबानो जाबाय अके देन बेयाव 150 कुइसन 3 घन्टा बेनिफ्राय 150 मार्क्स गासै स्टुडेन्टस 11 लाखनि बारा दं होननानै बे लेभेलाव बुंदों आरो पस्टआ बे एचएस लेभेलाव 3127 आव गासै 11 लाख केन्डिडेट्सआ एप्लाइ खालामदों बेखायनो बेफोरबायदि माखासे सिलेबासखौ चेन्ज खालामबाय देन फैबाय ड्राइभार स' ड्राइभारावबो दङ ससियेल स्टाडिस दङ बेनिफ्राय 20 मार्क्स बेनिफ्राय जिकेआव 30 बेनिफ्राय रिजनिंआव 20 इंलिसाव 30 मेथ्सआव 30 बेनिफ्राय ट्रान्सपर्टआव 20 स' बे ड्राइभारखाय ट्रान्सपर्टनि सायाव रिलेटेड कुइसन दानगोन बेयाव नोंथांमोना मोनगोन देन नोंथांमोना बुजिबाय 3 घन्टा बेयावबो सेम प्रसेस 150 मार्क्सनि बेयाव एग्जाम खालामगोन आरो बेयावबो नेगेटिभ मार्किं दङ स' बे नेगेटिभ मार्किंआ नोंथांमोना मिथिखाबाय जे 1/4 थागोन दा बेयाव स' माबादि थामारगोन जों दानो बेखौ नायनोसै दा 3 नाम्बाराव माखासे क्लियारलि होनदों जे बिथांमोना नेगेटिभ मार्किं दं होनना बुंदों जुदि रं जायोबा स' 1/4 दङ आरो नोंथांमोना जुदि मोनसे रं जायोबाथाय नोंथांमोना दानजागोन थ' बेखायनो 1/4 दङ जुदि मोनब्रै रं जाबाथाय 1 माइनास नोंनिफ्राय दानलांबाय थागोन एन्ड बेनिफ्राय नोंथांमोना जाहाथे बेखौ नायो स्क्रिनशट खालामना लाबानो जाबाय आरो लोगोसे नोंथांमोना स्किल टेस्टबो होनांगोन लास्टआव फार्स्टआव एग्जाम पास जाबाय बेनिफ्राय स्किल टेस्टआव नोंथांमोना थांनांगोन दा बेनो नोंथांमोना बुजिबाय आरो नेक्स्टआव गोदान भिडिअ फैगोन A to Z फैबाय थागोन एन्ड कुइसना बर' इंलिश नोंथांमोना बेयाव मोनगोन टेनसन गैया एसामिस बेंगलि दङ हिन्दीबो दङ अके दा बेनोमोन अफिसियेलि सिलेबास ओंखारबाय एडिआरनि थाखाय नोंथांमोना दा हानाय एसेबां सेयार खालामदो आरो जायफ्रा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना लानो हागोन बड' जब इनफो इउटुब चेनेलाव